खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 डिसेम्बर 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोदान मिजिंजों गोदान खामानि मावनो गोसो जागोन आरो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। बहाबा थाङोब्ला मोजां नङा। लामा सामायाव खैफोद जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन। बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सुथुरा बांगोन। सोरनिबा फाव फान्दायनायाव एबा खैसाराव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौबो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि मिजिंफोरा मोगथाङाव जाफुंसारगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गावखौल' साननो रोंगोन। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। सुथुरा बांगोन। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बिमा एबा बिफानि देहाया बारा मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। सुथुरा जेबो खहा खालामनो हानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। सोलोबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। जेरावबो देरहासार जागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा आरो गोहोम गोनां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन आया बांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन हरखाबै सोरबा लोगोजों एना एनि जानानै गोसोखौ जोबोर गाज्रि मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननाया देबार नांगोन अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा बिगुरनि बेराम एबा गगा बायदिजों खस्थ' मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा देहानि बबेबा मोनसे बाहागोआव दुखु मोननो हागौ सांग्रां जानाया गाहाम जानाय लोंनायावबो सांग्रां जानाया गोनांथि दङ गुबुननि गोसोखौ बोनो हागोन नखराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनजासायगारगोन आरो बयजोंबो गोरोबनो रोंगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन माबा जाहोनाव गुबुनजों लाजि फोनांजागोन सोलोनि आंखाल जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनो हागौ गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायोब्ला खहा जानो हागौ देहाया मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोजों रायखुमा जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों